बमे गथना घटना हंखा खायसे थांनाय 30 तारिखनि फुंगो आं सामुं थांनानै थांमाने आंथ' मिस्रि खालायो आं बाक्सा नंनि गाहाम गोरोंखानो नखरैनाय सा नोंना हनैनाय अलेग दुगानोसे नखरै तरमाने बाइक बाय आं आंगो सामुं इमारजेंसि पाइना हनैनाय सामुं खायतङै माने जुगलि खरकसा तैयै महन को प्रपारा खायतङैता हायके आमसे 10:30 11टा खायो हंगा आंखो फन कक साहर आनो कल खायके हंगाय आ मालिकनि नाम्बार कल खायो मालिक साका खाय हनै नि नंनि बरक कल खायो हंगा आंखाय ना मंसाजों नांजा खाना हनै आंखाय हाय हनै कल रिसिभ खायमानि बिसिंति बसाहका आं नगो थांजनाय हनै साहर आन नंनि बरकता आइके जों हमाने तामनि हाय तामबा हनै आं बना संमाने बसाव हाय हनै आं नगो थांजनाय आनखो गैसं बेबांनो फायनाय आनखो गैसंना साहरैनाय को माने खाथि दंबाय खा हनैनाय हाय आं बै गाहाम गोरोंसा नगो कुसु कगबो बांलाया कुनु बुया इको लामाव फायनाय इको सा नंना हनैसे बाइक बाय नखरै तरमानेसे हंका बाबो आमन बिसिंतिनाय तामनि गुनै आम हायके थांखा आमांगो सु वानसक्स मालियाता उलंका साहका आन बसा नगो खरकसा तंगला हायके आमा थांना नाय दंखा हमतै अतरक मानिरक बक्साय दंबायो हनै हनका बा ताम मानिरक तलां हनै माने नगनि मुंसाबन मानै गलांलिया आं सामुं थांना थांजोंसे ब बिसिंतैनाय मानै खनैरक दावैनाय बेबांनो नंनि नखरै थांखा बर थांताबो ताक ब बिन नगनो थांखाना बिन नग थांगो आइके खाथनदि तामा मानै अल्लो फेन टेन बेबांनो चल सतलां थांगा माइथिं मैते तमा चल छनतलां थांबायगा नि बसा हंके आन बसा हंका नगनो इको ब माना खायमानि तंग्रंना सयापो बिन आमबाय थांका बिन आमबाय थांया आन नंनि बसा हंका नगन तंग्रखा कय बोसोर चराय ब अंखा इको 16 बोसोर काखना खर बुसुक बसा ताबु दुइजन तंमाने खरकसा बिन लगिते तंग खरकसा तंगो बिन लगिवो बबाय हिंगा हंका तो आं परिबार खालायमानि न बिनि माने न दुइ परिबारनि हायदो बिनिखे प्रथम संसारनि जराय खरकसा तंगो बिन लगी आइके आनार वाइसा तंगो आइके बिनि नाना समय वाइसा तंगो यो म हायता बिना पुलानि सलांके थैजे थांका नायखे तामा कादा कागलाय बिनि प्रथमनि चलाबायबो केसा केरेंगैनाय कागलायनाय फायका फायमानि परे ब आं बायतायसा नंनु खंखलाय बिकेता नरखि सिखला द बरक बाय मालाय नायखे नरक बद पुलियो कायजाक आनि ब माने सिखलाया बबो वाइसा परिबार खाजाक आं वाइसा परिबार खाजाक न निनिखे थैदा नों परिबार खापि नायखे कथां तंफ्रन खापिरो गोथां तंमाने जों इको नंनु खंगो केसा केरेंगैनाय नंनु खंगो दालाय मालिया हंका हंकाय बानो याकार कलांमानि बिसिंतै आं नंनु खंनो काहामकाय चालगै थांना हंका हंकाय नगो बरक तंना नांगो हनै आं ताइसा परिबार खामानि बाबाय अच्छा ओ बबो कागलायजाक नमो कागलायजाक निनबो बिहिक तंखो पुलियानि बनबो बसाय तंखो पुलियानि नरकनि मालायलाय मेनता ताबो कादा कायजाक नायखे हांकिन दंलायो जों बाबायखे परिबार खाजाक न माने कायजाक न कायजाक लायफिगा ताइसा नरनि बसा हंका ताबो आसाय माने बसुक तरखा ते तंगो आन नंनि हंकाय काखाना 16 बोसोर बिनि काखाना 14 बोसोर काखाना बबाय ताबो मानफिमासे बाबाय ताबो परिबार खावैनाय माने जरायखे तो खरकसापो नैयाखौ नों बाय फायमानि कारण हंका तो हामजगिन फाय हंका ताके तांगे थां माने रखे तांगे तलां थां बद तुइ फाया माने आ माने तो ब मंसापनो नंनि तुबजा करै जे नकनि फायबरो हंका तो इरि रक्सिनि तो तफन बाबाय नैको आजिलायनाय माने रक जे पाइलायमानि ता परिबार खाकाय काहामगन तंलायनो हनैनाय माने रक आजिलायखा तुरु इका माने रक हंका बबेबां तलां थांबाय कता कय बोसोर तंलायखे नर ब फायमानि आं बाय 2018 फायमानि थांमानि बोसोर हंका 2024 नि फेब्रुवारि मासनि 30 तारिखआव थांगो ब कारण तामो थांमानि कारण आं कोनफोन सायमालिया ब आं बाय जे तंमानि काहाम गोरोंखान तंगो वालायमा गरै सुगलायमा गरै एकदम गजां परिबार थान्दारके तंमानि बिसिंतिनो ताम जानि ओंजागैनि ब आटकायसा आं नगो गरैसिनि
थांखा आमा साइसे मारगली आता के फुन खालायमोन तामनि फुन खालायके ये दैसाक आं फन खायमानि यासा गैया आइके ताइ आफ्रो चराय रं याकै याखाबा आनि बाय संमाना खालायमोन बिसिंति सापो और बनो सिनि आंगो ता थांनि हनैनि आं ता आनि बिखिनो नायना रक मा थांनाय बिले आइके सिगिरि साइ गलां थांको ता फाइदि बनो फाइके बेगरां सबायरि रहनाय रखनैनाय माने बुनाय तंनाय हनै साइ रह बुंगांखाय आंबो थांरागलि याता नन खेतान बागै ताम बागै जलि जाक कुनु से वालाय माने बकरै कक सालायमान बकरै हनलायमान बकरै के नन कुनु फान टिक्स रियदा नों तांगे हायें रखनै कायसा नक नियंखर थांमा तो बरक जलि जाक फुंना नाव एबा बुलाय जाक फुं नासलामान फन तंग नाव एबा अन चलाबाय फन चलना नांगौ गे नों बायदा गुनसे गरे के तांगे अंखर थां बिसिं आलदा रक तो बिनि तंखो तो रक तो मा तंया कारण आं बायबो आं साइसे मे ता आम हायें हनै आं बाय काहाम करंखाय परिबार खावैनाय इको आदिनो बहायनो आं बायसे ब आं किसे दुगानो चा नंगैनो हनै आं तो फुंगा जिसिरा दिन सामं इमारजेंसि पाइनानि हनै कुदि थांजाक लामाओ से आं बाय नंनि थाके ब बाइक आइ फैजाक्सि लामाओ से नखरै तंग्रुबो जाके नों के बनो कारै केबो बाय कक सामा रक किसी जा हां चेंगारे फेंगारा खाइमा रक पन तंग आनि कुनो आम हाय बरक रकरै आनि आं मबाइल लतैया मबाइल बेबागै बबाय आनि माने परिबारो काइसेकन चलिबो हनैनाय आम हाय केसे गेरें रक नों नायसनि आं मबाइल पन्द सतैया मबाइल बनो न बुनि न याखा बान सामं रंनि नाम्बार रक फाइके आंका बां रिसिभ खाइ कल कक साव आमसनो के नों बतांगै नन याकार कला खाब साइसे माय खदा तावसु जरा आमो आं साइसे मालि आतामनि गुनि याकार कलांखा आइके बिन गै संरक दा आलदा बेपार खदा बियां रक आलदा वान सगैनाय रखनानि आकनानि रखनै जा चिन्ता खाइनाय आम हायके बा हठाते कल खाइनाय ना फाइलायगा ता बिन गै संरक बायबा आं कमा साया सालदा सालनै सिगां एकदम काहामके नकक सालाय दंसो बिन पारा के बरो बुरि पारा बुरिनि पारा हांखाय सिपथागुर पारा ओगाना ओ निनके आनि हिंके बाय को इस रतन माने रतनपुरनि बिसिंगो नसिन मखा इको गुरुपदगलनि न लांमाहाटी गुरुपदगलनि पाराटा अंके नरक तो गाना सिनका अंके बिसि चालथे अंके तांगै थांनाय नाय आं तांगै गिरि जाक नके वालाय मा बकरै से जेफ्रु थांगो आफ्रु आनो माने दम गिरि क्लां थांगो अंका जुदि थांगै नायना हनै फाइगा हांका बन आजागा नुखांखाय बहुत बुइ रहनाय तगै रहनाय हनै हांका बा आं थांग्राय ग्यां तंखा ताबो बन कल खाइमान रखायनो ब कल रिसिभ खाइया आम हायरकता होजा र किन्तु आइं जों खबर मानके थाननि लगिनि बरक जोंनो खबर हरनाय इंके बिसिंगो तेबो कारजक द तंखना होइदे तन ना बिसिं तिरक सातगै दङ बुइ दङ निनर द ब हामजगै सि फाइमानि कंगा जाला नांजगै सि ब नों बाय तंगलि आनि जि थांको मुंसा सक द जाला तंनाय बिसिंगो कुनु कारजक र द तंग के केन्तो अब कक तरि मानु ताबो निनर ब नुकनाय ब जोंनो रिं हरनाय जोंबो बिनर थांनाय ब निन हामियानो खुरजानाय लासा पुलिस रक पन हाबै मानफा कुन थिकरै इंके निनाव बाहाय कुनु बन जाला रमाने बाहाय रक तंग आं बन कुन फुनु जाला रिजाक रकरै आनि जे आसे तुइ फेमेन परेवा नों बन बुदा बुखा तदा तखा वा बिसुक साथकना आं कुनु बबाय वालाय बुलाय रकरै याखा साथक मानि रकरै आं तो सामं खायनाय आं मिस्त्री सामं खायो वासपन बुया को जे तुइ फेमेन बुया इको फुं आइखा हांका सानि नगो तंना समयजे गरै आं फुं आइखा हांकाय माइसे उइ रक थांगो हायके वाइसा उइसु जुदि बसरांगै नाय समयसारै रहरमान का बा साइ थांगो आइके सारिगो से आं माने सानजार जरक मांसे सकबायो हांका आसे ककबांगै नाय वालाय नानि बकरै कुनु बकरै सालो हांका आं नगो करै मामांसे हर सिबिसे किसाबो बाय मालाय फैयो नों ताक ताम नाय आं नायमा हांका बा आं बन आसैनि को नखुग्रक तांलायजाक बब तांजाक दंगो गोबां सुबाजाक आं सामु खाइमा जागारबो आ नक जे तांलाय माने नक खुंजा सरकार मानफुनो मोटामोटी कतरखे तांलायखा बबाइनो तांलाय माने बिनि याक बायराव गा जाय किसे मिसा बसुबाजाक दंगो तैरक फले खगो आको आइके आं आ परिबार न काहामका बबाय तंना हनै न वान सगैनाय खलायमानि बा आं आमा हायके रक थांमानि जाजैगे ब माने फुन का जाखमो हायके बा ताइबैसा आं बन किफिलि माना बागै न आं ककसारता के खाजन ताकते बुकसं फुन खलाइलि आबागै नै yang tui sahorka man tesa phaipidi abon musung bulena
ke kok kwrwi chwng jodi ni bisingo tikisa habui naifero jodi borok bai kok salai mankhe chwng borok bai bo salaiono bo mahai bisingo tamo choli tong bo bai simindo chwng bono bo bini bwskango sago bono bo chwng bisa chaglak karon khe duita side ni chwng khwnana nangnai yang bo khwnana nangnai aying bo khwnana nangnai jora mankha khe chwng bo bai kok salaiono nin bumungkhe An bungo Kumar Debrama. nin bwrwi ni bumungkhe An logini bwrwi ni bung hwnkhe Sapri Debrama. Savitri Debrama dako hambai ko.